हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दं आंबो दासान्दि मोजां दं लोगोफोर आं बे मोनसे टपिकखौ फिन आरोबाव दिनै खेबसे सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोलायबाय नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों बे दा ससियेल मिडियायाव दावराव जाबाय थानाय बे राकेश ब्रह्म थैनायनि उनाव जे बिहामजो बिखुनजोनि गेजेराव माने गोबां दावराव दावसि जालायगासिनो दं बिखुनजोआ बिहामजोखौ बुथारनाय सन्देह बिहामजोआ बिखुनजोखौ बुथारनाय सन्देह बिनि गेजेराव दा आरोबाव सासे ओंखारबाय राकेश ब्रह्मआ गुबुन हिन्जाव माने हाबा जाखानाय हिन्जावजों बियो लेनदेन दङमोन माने केसआ ट्रायंगल जानानै दं बेखौ रायजो राजाया गासिबो नुजोबखाबाय बेनिफ्राय आरोबाव दा गोदान कल रेकर्डिं राकेश ब्रह्मआ गावनि लाइन लानाय बै गुबुन हिन्जावजों माने लेनदेन गोनां हिन्जावजों माबायदि कल रेकर्डिंआव रायलायोमोन बेखौ दा गासिबो राकेश ब्रह्मनि गुबै हिन्जावा माने सेथि हिन्जावा बियो कल रेकर्डिंखौ दा ससियेल मिडियायाव हगारनानै होगासिनो दं दा आं बेखौ नोंथांमोननो होला बे भिडिअखौ बा खोनासंहोला मानोना बे माखासे खोथाफ्रा माने ससियेल मिडियायाव खोनासंहोथावा दा बिनिफ्राय आं दिनै बे बाथ्राखौसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोफिनदों माने बे केसआ ट्रायंगल जानानै दङ दा बे ट्रायंगल केसआव माने गोबां रहस्यफोर गोबां बाथ्राफोर बिसिनि सिङाव हाबनानै थानो हागौ दा बेवहाय इनभेस्टिगेशन खालामनानै जि बाथ्राया फैगोन सोराङाव फैगोन बेसो थार बाथ्रा जाहैगोन दा बेखौ नों आंहाबो बुंनो हाला बा सोरबायाबो बुंनो हाला बा रायजो राजाया रावबो रावनिबो जानानै बुंनो हानाय नंला थांनाय बाराव आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन दाखालि बे भिडिअ आं बुंदोंमोन जे आं बुंखादोंमोन बै दिनाव माने बिखुनजोआ बिहामजोखौ मुलि होनानै बुथारदों होनोब्लाबो बेखौ जोङो 100% राइट होननानै बुंनो हानाय नङा मानोना बेवहाय जेबो प्रुफ गैया प्रुफ मोनोब्लासो बुंनो हागोन बेनिफ्राय आरो आं बे बाथ्राखौबो बुंदोंमोन जे सासे बिमाया बेबायदि बुरि बैसोआव माब्रैहाय नंखाय बुंनो हायो बा माबायदिहाय सम्पतिनि थाखाय फिसालाखौ बुथारनो हायो दा बेखिनि बाथ्राखौ माने आं बै दिनाव बुंखादोंमोन जाय दायनिगिरि बिहामजोआ दायनिगिरिबा बिहामजोआ साजाखौ मोनगोन आरो बिखुनजोआ दायनिगिरिबा बिखुनजोआ साजाखौ मोनगोन होननानै आं बुंदोंमोन नाथाय बेवहाय गोबां मानसिफ्रा माने नेगेटिभ पइन्टजों आंखौ माने कमेन्ट हरनानै बुंहरदों दा फारसेल' थारमाने बिथांमोननि मथेब्ला माने फारसेल' जानानै बाथ्राखौ बुंदों होननानै बिथांमोनहा आंखौ नेगेटिभ पइन्टजों माने माखासे गोबां माने कमेन्टफोर हरनानै आंखौ बुंहरदों आरो दा जियानो जाथों सोरबाया आंखौ गाज्रि कमेन्ट हरबाबो बा माबा मोनसे बुंहरब्लाबो आं बेखौ जेबो फाजाला दा दिनै आं बे बाथ्राखौसो बुंगोन संसार थाखानानै गावनि बिसि फिसा थाखानानै जाय हौवाफ्रा गुबुन हिन्जावजों लेनदेन लाखिदों जाय हिन्जावफ्रा गुबुन हौवाजों लेनदेन लाखिदों बैसोरबायदि मानसिफ्रानो माब्लाबा बेबायदिनो थैहैनोबो गोनां जादों माब्लाबा बेबायदिनो बिराद असान्थियाव गोग्लैनो गोनां जादों आरो सोरनाबा न'खरफ्रा बेबायदिनो गावस्रानानै थुबस्रा गावस्रालायनानै माने गथ' गथाय गोदाव सोराव आलाय आथानि जाजोबदों रावखौबो दिनैसिम नुफेराखै सोरबाफोर हाबा जानाय हिन्जावा दस्रा हौवाजों हाबा जाहैनानै जे गुबुन हौवाजों गथ' गथाय थाखानानै फिसाय थाखानानै गुबुन हौवाखौ गोसथोनानै हाबा जानो थांनायाव सान्थि मोनजाहैदोंबा सान्थि हाबा जानानै थाहैफिननो हादों बेखौ रावबो दिनैसिम नुवाखै बेवहाय न'खराव असान्थि न'खराव दावराव दावसि बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि बेनिफ्राय आरोबाव बेबायदिनो माब्लाबा जिउबो जोबहैनो गोनां जादों दा हयथ' दा बे राकेश ब्रह्मनि आखलाव माने राकेश ब्रह्मनि आखला गुबुन सासे इमान समायना हिन्जाव थासेयावबो बियो गुबुन सिख्लाजों गुबुन हिन्जावजों बियो लेनदेन लाखिदोंमोन बेवहाय ना गावहानो सान्थि जाखो ना गावनि असे हिन्जावानो सान्थि जाखो ना दा थैनायनि उनावबो बियो सोरजोंबा अनसायजाखो बा खारनानो बेसो जानानै दङ खोमा दा बे बाथ्राखौ रावबो बुंस'नो हाला जेब्ला इनभेस्टिगेशन खालामनानै सैथो बाथ्राया थाराव फैगोन माने सैथो बाथ्राया नुजाफैगोन सोराङाव फैगोन अब्लासो मिथिसिगोन सिङाव मा बाथ्रा जानानै दंमारोमोन दा बेवहाय कल रेकर्डिंफोरखौबो खोनाजोब्बाय बेनिफ्राय हिन्जाव गिबिनि बिबुंथिखौबो बयबो खोनाजोबखाबाय माने बियो
थैनायनि सिगां बा बेमार जानायनि सिगां बियो हिनजाव गिबिजों गैयामोन, साननै सानथामसो बियो गैयामोन। बिनि उनाव जेब्ला बेमारा जादों अब्लासो बेखौ लेंहरदों। दा बेवहाय खोब खोथाफ्रा माने साननो गोनां, सिङाव माबाफोर माने बिराद रहस्यफोर थानो हागौ बेवहाय। हयथ' बिनि थैनाया बेमारजोंबो थैनो हागौ, हयथ' बिनि थैनाया बिस मोनजानानैबो थैमारदों जानो हागौ, बेखौ दा जोङो जेबो बुंनो हाला। दा जायखिजाया आङो गासैबो जोंनि बर' आइजोफोरखौनो आं खावलायहरदों, माने हौवाफोरनिफ्राय हिनजावफ्रा बांसिन हुसियार जा। मानोना हौवा मानसिफ्रा गाज्रिया बांसिन थायो। जाय थाखा फैसा गोनां, जाय धोन सम्पति गारि गुरा आग्लायनाय थाखा फैसा दङ, बिसोरो माने बेफोरबायदि थाखा फैसाफोरखौ बिसोरो गाज्रि खामानियाव बाहायहैयो। आरो बेखौ माने हिनजावफोरनिफ्राय हौवा मानसिफ्रा बांसिन बेफोरखौ हाजार बुं हाजार दावराव जा हाजार थैलां बिसोरो बेबायदि खामानिखौ मावखायो। माने सासे हिनजावजों बिसोरो गोजोनै बायदि खालामो। जायफोर माने गासिबो थाखा फैसा गोनांखौ आं बुंजोबाखै, माने खायफा खायफा जायफोरहा माने थाखा फैसाफ्रा आग्लायनाय दङ बिसोरो। बेनिखायनो आं बै थाखा फैसा आग्लायनाय गोनां माखासे बर' हौवाफोर, बेबायदि आखुनि बर' हौवाफोरखौ आं बुंहरदों, नोंथांमोनहा बेबायदि आग्लायनाय फैसाफोरखौ गाज्रि खामानियाव बाहायालाबानो मोजां खामानियाव बाहाय। गाज्रि खामानियाव बाहायोब्ला नोंसोर सावनांगोन, बेबायदिनो दुखु खस्थ' सहायनांगोन। नाथाय मोजां खामानियाव बेफोर फैसाखौ बाहायोब्ला नोंसोर बोर मोनगोन। जेरैहाय मोजां खामानिया मा, सोरबाफोर हारिनि मानसिफ्रा, जोंनि हारियाव गोबां गोरिब मानसि दं, सोरबा फरायनो होनो खरसा होनो हायै दं, बिसोरनो हायोबा नोंसोरो एसे आग्लायनाय फैसाफोरखौ एसे सहाय होनानै लेखा बहि बायनो फैसाखौ एसे दान हो। सोरबा गोरिब मोनजायै, गोरिब गुन्द्रा, सामफ्रामबो माने ओंखाम माइरं बायनानै जानो थाखा फैसा गैयै, बिसोरनो एसे दान हो, अब्ला नोंसोर बोर मोनगोन। सोरबा सिकित्सा खालामनो फैसा थाखा गैयै, बिसोरनो एसे नोंसिनि आग्लायनाय फैसाफोरखौ एसे दान हो। बेवहाय मोजां खामानियाव बाहायोबा नोंसोरो बोर मोनगोन। नाथाय जेरै बेबायदि थाखा फैसाखौ आनिथानि गाज्रि खामानियाव बाहायहैगोन, बेबायदिनो नोंसोरो बेबायदिनो साजाखौ मोनबाय थागोन आरो पाप नांगोन। आरो नोंसोरो सावनांनानै बेबायदिनो दुखु खस्थ' न'खराबो भुगिनांगोन, गाव गावबो थैलांगोन बेबायदिनो। बेनिफ्राय आं दा बे जोंनि हिनजाव माहारिफोरखौनो खावलायहरदों, जोंनि हिनजाव माहारिफ्रानो एसे मोजाङाव फै, गाव गावखौ कन्ट्रलाव लाखि। सोरबाफोर बिदि थाखा फैसा होनानै फुस्लायदोंबाबो, माने गोसथोदोंब्लाबो थाखा फैसा होनानै नोंखौ गोजोन होनो थाखाय नोंखौ मोजां राव बुंनानै बेबायदि अश्लील खामानिफ्राव लांदोंबा, गाज्रि खामानिफ्राव लांनो नाजादोंबा, नोंसोरो माने गोजान जा, बेनिफ्राय गोजान जा, नोंनि न'खर नोंनि गथ' गथायखौ साननानै। मानोना जों हिनजाव मानसिफोरनाव बांसिन दायित्व थायो। सासे गथ'खौ जोनोम होनानै बेखौ मोजाङै फेदेरनांगौ, मोजाङै लेखा फोरोंनांगौ, बे जोंनि हिनजाव मानसिफोरनाव बांसिन दायित्व थायो। हाबा जाखांनाय लोगो लोगो फिसायनि न'खरानो गावनि न'खर, आरो बे न'खरखौ दैदेनलांनांगौ मोजाङै आरो फोथांनानै लाखिनांगौ बे न'खरखौ। बियो जों हिनजावफोरनावनो दायित्वआ बांसिन दं। हिनजावफ्रा थिगबासो गासैबो थिग। मोनसे न'खरा हिनजाव थिगबासो न'खराबो थांनानै थागोन। मोनसे न'खरनि हिनजावा गाज्रिबा बे न'खरा सिलिंखार जालांगोन। बेनिफ्राय दा आं बुंदों, दा बेबायदि आखुनि थाखाय राकेश ब्रह्मआ बै हिनजावखौ गुबुन हिनजावखौ लेनदेन लाखिदोंमोनब्लाबो, बै हिनजावा जुदि बेजों बेबायदि लेनदेन लाखिफायामोनब्ला हयथ' बेफोर घटनाया जानाय नङामोन, बा हिनजाव गिबिजों बेबायदिनो गारलायनाय बा न'आव थालायै घटनायाबो जानाय नङामोन, आरो बेबायदिनो बुथारलायनाय बा थैलायनाय बे घटनाया जाहैनाय नङामोन। दा बेनिखायनो आं हिनजाव मानसिफोरखौनो दिनै एसे गुरैयै खावलायहरनाय जाबाय, हौवा मानसिफोरनिफ्राय हिनजाव मानसिफ्रानो एसे बांसिनै गाव गावखौ कन्ट्रलाव लाखिनो नाजा। गाव गावखौ माने गाज्रि मानसिखौ लोगो मोनोब्लाबो नोङो गाव गावखौ माने गाज्रिथिंनिफ्राय बोखारनानै मोजांथिंजाय आवगायलांनो नाजा, गावनि न'खर बिसि फिसा फिसायनि खोथाखौ साननानै। दा आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो। बाय बाय, गोजोन्थों, खुलुमबाय।